खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय नैबे समाव जोङो मोनसे जायगायाव बेरायहैनो थांनो ओंखारदों आरोना आंना जाबाय ओंखारखांबायबो गस्लाबो गानखांबाय देलायबो खांबाय आरो जोङो जि जायगायाव थांगोन नोंथांमोना नुबायबो जानो हानाय आरो नुवाखैबो जानो हानाय आरो नुदोंब्लाबो नुवाब्लाबो नोंथांमोननि गोसो नायबाय थानो हागोन आरो नायाब्लाबो जेबो नङा आंनिफ्राय जेबो रिकुवेस्ट गैया आरो मा होनो जोङो जि जायगायाव थांगोन आरोना जोङो गोबाव जाबायमोन थाङैया सिगाङावथ' थांबायमोन थांनाया गोबाव जाबाय बिनिखायनो मालाबा मा खालामनानै थानो साननानै बेरायहैनो लुबैयो आरो बिनिखायनो जोङो ज' लोगोफोर बेरायहैनो थांनो ओंखारदों आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं दङब्ला नायबाय थानो हागोन आरो नायाब्लाबो जेबो नङा लोगोफोर आंनिफ्राय जेबो बुंनांगौ गैया आरो मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोननिसिम आं बुंनाय नै होनो थाखाय आं गोसो जाखाबाय मानो होनोबा आंनि भिडिअआ फार्स्ट ब्लगसो जागोन आरो माबाफोर गोरोन्थि जाबाय बायोब्ला निमाहा खालामगोन आरो गोरोन्थियाथ' जाखागोन मानो होनोबा बुंनायनि आरो भिडिअ खालामनायनि बारा आंहा एक्सपिरियेन्स गैया आरोना बेनिखायनो आं निमाहा बिनाय थाखाबाय लोगोफोर होमबा जोङो दा लासैनो थांनोसै जोंनि रुमखौ आङो एसे खिथानि बियो जोंनि रुम जाहैबाय बियो जोंनि रुम जाहैबाय आरोना आंहा जाबाय ओंखारनाया लोगोना जायाखै आरो जोङो लासैनो थांबाय थानोसै आरो ओंखारनानै स' लोगोफोरजों दायो सफैबाय आरोना जोङो जि महलाव बेरायनो फैदोंमोन खिन्थु गिदिर नङा बारा फिसासो स्पार्क होननानै बुङो आरो बेयो आंनि लोगो जाहैबाय फाइनालि जोङो सफैबायानो जों सानैजोंनो फैदों आरोना नैलाय नै लोगोफोर बे महलावनो फैदों जोङो महल नङा डिमार्ट फिसासो बारा गिदिर नङा आरो जोङो दा नैबेजोंनो हाबसिगोन आरोना बेहाय एन्ट्रि खालामो बे लोगोफोरजों फैनाया बेनो जाहैबाय डिमार्टआ गाहायावसो आरोना ओरै गोजौआवबो जोङो माबानो हायो नायहैनो हायो थांनो हायो डिमार्टआ नैबे एसे बारा गिदिर नङा आरोना ओरैनो आपको कॉल कर रहा है प्रवीण नहीं बोला था अभी मम्मी को कॉल कर बे आंनि लोगो दोननो नागिरदों जोङो हाबजेनबाय आरोना माबायाव डिमार्टआव ओरै थांगोनसै फै चाइना लाया जोङो जेबो लानायालाय नायदोंसो आरोना गस्लाफ्रालाय मोजां मोजां ओंखारोहाय दा फैसा लाया नैबे आंनि लोगो बेखौ फिसाजो माथो बेलाय फाना फिसाजो माथो फिसा मोजां नुदोंमोन ना गिदिर गिदिर ओइ एसे गिदिर बे गिदिराबो मोजां नुदोंलाय बेखौ फैलायहाय नायनो एसे मोजां ओंखारदों ओंखारनायालाय हाबफे नायदां मा जायो मोजांथ'
पसंद जाबाय नामा गिदिर जागोन नामा बिलांनो जागोन नोंलाय मालासो गाननो मबेजोंसो गाननो दालाहाय जाय बे गांबाल' जाखाबाय खोमा ना जोंहा गस्लाखौसो आं अबेबाखौ मोजाङै गोमोखो बेखायनो होनदों आं माजों गानो नोङो लंपेन्टजों प्लाज'जों गानना एसो मोजां नै प्लाज'आ आं फसायो बे प्लाज'आ मोजां आरोना नै प्राइसआबो बारा बुरजा नङा नैबे लेगिन्स नामा साइना थानाया लेगिन्स लेगिन्सफोरा नै कुर्टिया इखौ मोजां मोनसै आङो हायबाथाय नायबाय थायो आं स्मुथथार ना एसो जानांगौ बिराद मोजां नै सियाबो जि मोजांखा साइजखा गांब्रैसो थांबाय नांना गांब्रै मालाबावगौमोन आरो लाथ' आंजों आरो फैबावखागोन ना नै आंनि बेगा इदि आं लानायबो ना इखो जि दाम गोसा लायथि 349 नोंगो नै लोगोफोर बिथिं जेन्सनि टि सार्ट गोजा ओरैथिं जेन्सनि फुरा साइना लांनो लोगोनो लांनो नामा लोगोनो लांनो माने गैथ'आ राङानो हाफपेन्टफोरखौसो फसायो आङो हाफपेन्टफोर नै बिथिं सेंग्राफोरनि गाहायाव गानग्रा गोजा बैथिया गोसा होनथारबाय बियो गासिबो बुजियो जाम्बिलाय नै बेखौ आङो बिबारनि गथ'नो एडभान्स हरखानोसै माला हाबा जायो माला गथ' मोनो एडभान्स हरखानो नागिरबाय लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबा लोगोनि गथ'नो बायनो लुगैदोंबा बेयाव फैबानो जाबाय मोजां दंथारनो किउटि नै बेखौबो आङो एडभान्स हरखानोसै बेनो बेबिनि बेबिखौथ' मोनाखै दाबो मोननायालाय नैबे मा गान्दो फुवार नामा गान्दो फुवार नै फुरा हिन्जावफोरनि आं जेनेबा बेखौ प्लास खालामनांगौ आरोना नै बे फुरा गथ'फोरनि नै बिथिं लबर डिस्क लबर खुइदानो जाखाबाय आं माबा लाइटार लादोंना लाइटार बेफोरखौथ' नाङा आरो बेखौ खामानिया दंखायो आंनो बे मा साइना बे मा बुस्थु बेयो 35 हा बेबि ओइ आथा बेबि 35 नि लबर गथ'फोरनि जि किउटि रे माइरान लाना थांगोन देनां हा लाखायोबालाय लाखा माइरानो लाना थांगोन आब' हलाय फिसाजोनो बेचारा माइराया जा आबो सना फिथर जाखानायसो फिसाला होनबा इखौ हरसै आं नोंनो फिसाला होनबा इदि होननानै लाखानाङा होखानांगोन जेरैखौबाबो मोजां नुयो गथ'फोरासो दामबा गांसेयावनो जि स्टार्टार जोंनि बे गोजौ फार्स्ट फ्ल'राव थानाया गोनां नालाय मालाय बे मावो हौवाया स्टिना गानहोयो लोगोफोर मा लानाय जायो नायदों आरोना जोङो मोजां ओंखारदों लोगोआ मा लागोनथाय जोङो दा रेस्टुरेन्टाव हाबदों आरोना पिज्जा हाउस पिज्जा हाउसआव मा जाखो बुंलाय
चिकेन बन सुप मटन बन सुप फुल जाबाय दायो जोङो बिल होखांबानो थांसिगोन आरोना रुमाव जाखांबाय जोङो डिमार्टनिफ्राय फैबाय आरोना जाबाय लाबाय लानांगौखौ बारा लायाखै देखायलाय साहाखौ मामा एसे बारा बुरजा नङा एसेल' लादों आरो थांसै जोङो दा मोनाबायबो आपिखौ जि मोजां मोनदों आपि गिलान बे साइना माबा मोनसे होनदोंना मा होनोहाय जोंनि चेनेलखौ मोजां मोनोबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम स' बिदिबा लोगोफोर जोङो बे भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थांनोसै